যতনनो सानजा गाहाम যত लाइफ त्रिपुरा हास्तेनि যত त्रिपुरा सालुक्रकनो आनि हामजाक मालतै आनि खापांनि हामबायाफारो आं दिनै किसा लाइबो नरबाय कक्सा नाहि फाइजाक नेटवर्क प्रॉब्लम नि बागै किसा प्रॉब्लम सर काहामदा दिसु जा जमातिया ये काहामनो प्रिजेस देपर माय हेलो सर जतननो सानजा काहाम तिनी नरबाय किसा लाइबो फाइमानि कारण कामसे जे किनी जोंनुखा फेसबुक लाइव ते गोबांमा ससियेल मीडिया गोबांमा न्यूज चैनल नि बिसिंतै जे तिनी पेली सेकर राजप्रसाद राजबारियो आईएनपीटी ते त्रिपुरा मथा हिनै ताबुक आईएनपीटी ते त्रिपुरा मथा हिनै अलका अलका खलाई ते तंगलाक आबो थानसा उंगै कायसा बदल उंसिनाय आबो नुखा तिनी बुबाग्रा जे प्रेस मीट खलाइमानि आबो नुगै बेलायखिनो खाकसांमा मानो जे जों पार्टी नो तोरजागियावै दफानो तोरजागै दिनै आईएनपीटी नि गोबांमा आदं रक एकेबा कुचुक आदंनि बरक रक दिनै प्रेस मीट खलायै जे अमाहायखे थानसा खलायनायनि थानसाखै सामं खलायनायनि नो यापरि सेमानि बागै आं खाखायो आं पार्सनली खाखायो आनि मते जों जत त्रिपुरा सानो थानसा ओंथाय पार्टी नो पुसनो तोरजागियावै जों जेकुनु राजनीतिक बदल खलायखांखे जतनो जानजानि राजनीतिक बदल नो कुचुक साखातलांनानै मुचुंगो आबो साइमानो हायपानो त्रिपुरा हास्तिनि राजनीतिनि चेहारा हायकेबा त्रिपुरा हास्तिनि जे गणतंत्रनि राय दावो के जों चिनी बरक बेलाय कम मनि बागै जों अदागा पलिटिकल पावर बो जों फुनुगै मानलायलिया कारण साइमानो जतनो 60टा विधानसभा कन्स्टिट्युएन्सि बिसिंगो त्रिपुरा सानि बागै खातिजाक मात्र 20टा के जों 20टाव पर्यन्त जों दिनै थानसाखै सामं खलायलाय मानियाके चिन त्रिपुरा सारकनि थिनां भबिष्यत बेलायनो हामियांनाय आबो जों साइमानखा ते साइमानो आं निजे पार्सनली बे आगिनि सिमी राजनीति खलायनाय बरक गैया पिया दफानो मोथांथानि त्रिपुरा लेन्डनो हामजागै जों याफ्रि सै फाइमानि दिनै आईपीएफटीओ हाबै आईपीएफटी नि खरकसा एमएलए आं आबोनर जत लुकुरनो साइमानो पिया जों तामनुक जाखा 2018 वो चंबारियाव कप्लाय माने यागुलो 2021 एडिशननि चंबारि उनखा लाइथां जाक नरक बेबागनो साइमानो जों अचंमारियो तामनुक जाखा कै फेब्रुवारि 19 तारिखो जों बुबाग्रा त्रिपुरा मथाबाय थानसांगै हायनो हाय तेइसे थानसां फिया कागलाय फाइमानि कागलाय फाइमानि तांनि कागलाय फाइया अब त्रिपुरानि जत लुकुरक जेसा राजनीतिक बदलफोन खलायथुं आईपीएफटी नो जाजागलियानि बागैनो दिनै आईपीएफटी रक जे जागाव तंना नांमानि आ जागाव गरैखा के ताबुक नायना थांखांके जेबाबे गोबांमा राजनीतिक बदल चिकन राजनीतिक बदल ताबुक बुबाग्रानि याक्तै थानसानि लामाव
जे थांलाय दंमानि आबो बेलायखेनो जामानिको आंनि जिबो मुचुंमानि आं बेलायखेनो ट्राइ खालायखा चाइतखा जे जों बबाग्राबाय थानसाखाय मिलि चंबारी थांनाय एदिसे चंबारी बादायलायखांके कुनु राजनीतिक बदल बिसिकांगो आगुगै फाइनानि क्षमता दंला खामो फियाबा तामनि बागै तिनि आमतैहै हायखैयै कागलायना नांखा थानसांलाय मालायनि आंखै आं वानसुगो आं मने खालायो जे सिनि पोस्ट सिनि पोजिशन न जों तरजाक लायो न तिनि अमतैहाय आईपीएफटी नि बरा दुबि हाय केबा आईपीएफटी तिनि तलाव कलायमानि कारण आमनो अंखना हिनै आं वानसुगो कै जों थानसांथाय थिनांगो आं आशा खालायो जे आईपीएफटी नि सिनि कुचुक साकानि कुचुक बेरेमनि जत लिडार्स रकबो वानसुगुं जे जों थानसा बाहायकै इंनानि ते थानसानि प्लेटफर्माव जों बाहायकै फायमानानि कै तिनि खरकसा वन मैन वन पोस्ट उंथुं ना नांनाय दिनै सिनि त्रिपुरा हास्तिव जों नुखा ते बुबाग्रा सीएम नानि हिनै जे कक रिमानि आबो बो लुकुरकनो थानसा खालायनायनि बागै बो सीएम पोस्ट रक पर्यन्त नाहालिया आबो जों नुबै सोलोंथाय खालायो जों फलो खायना खालायो बनो के जों आबनो फायदि आ जागा पार्टी न पोस्ट न तरजाक यावै जों जतनो थानसानि लामाव उंनानि उंथुं आबो आं जतनो न कयनानि मुचुंगो दाबुबो गोबांमा राजनैतिक न तरजाक लायै जे बिसिगां चंबारी रगो बाहायकै गोबलायनानि आमनो सिमि वानसु यावै सिनि त्रिपुरा साद फारकनो लामप्रा देब बर्मा सार नुंबो जयन खालाय सिदि बरमगोनां लामप्रा देब बर्मा जयन खालायदि हिमा बाया कारण जों जत्तसे जयन मांनाय एकेबा जों जत्तसे थानसा मांनाय आरो कायसा राजनीतिक बदल जयन खालायखांखायनो जत थानसा अंगै थांका आमा हाया जों जत लुकुरकनोसे कयना नांनाय ते कयि दंगो ते थिनांगोबो जों थानसानि लामानो हिमथाय खालायो ते हिमनाय कै ताबुक जों नुबै दंगो जे त्रिपुरा हास्तिनि जे राजनीतिक जे चेहारा ओ जागा जों 20टा सीट त्रिपुरा सानबागै खातिजाक ओ 20टा सीट बाय जों पलिटिकल पावर त्रिपुरा सानियागो फायसु गया हायनि बागैनो तिनि त्रिपुरालेण्ड न जत हामजागै आईपीएफटी ओ बुद्र लायखा आईपीएफटी न क्षमताव तुबुखा कै कयेकजन सान बोलं त्रिपुरा थानसा न केबो हामजागिया निया त्रिपुरा मथानि मेम्बार्स रक्सी आईपीएफटी न दाना मुचुं जागिया नासरि जाग आमति गोबांमा चंद्रसागरनि नि वानसुकमा ठीक न आव तामिनि सानाय जों बरम मारिलायनाय खरकसा बाय खरकसानो जों थानसानि मारियो फायनानि हिंखाय बरक बननाया बो बरक हामिया बो सिनि पार्टी फायकै नस्ट्रंनाय आमते हेरा गोबांमा बरकनि मानो फिया आनि वानसुमुंखाय अमाहाया आं निजिनो निजि साक न सोलायना नांनाय रेक्टिफिकेशन खालायना नांनाय हिंखायसे बुइनो जों साय मानथो साथगो फिया निजि साक रेक्टिफिकेशन यावै निजि साक बदलक जागियावै शुधु पावर न हामजागै शुधु पोस्ट न हामजागै दंगैले जों दफानो फियावै मानिया एसके त्रिपुरा सार नों सिमिनो आईपीएफटी आं सिमिनो सामुं गाहाम खालायो आमो हाया जतनो जानजानि मानथै जतनो सामुं खालाय दं सामुं खालाया केबो गरै
tamo IPFT tamo INPT tamo Tipra Motha tamo CPM tamo Congress jotto lukurokno samung khlai tongo dofani bagino phiaba jani lamao mango samung khlailai tongo thansakai samung khlai manya amose sobse problem khao muchungma tongna nangnai tini IPFT rokbo keba INPT rokbo keba Tipra Mothani leaders rokbo TPF ni phanungthung joto lukurokno nayo thansakai tongnani thansakai samung khlainani phiaba buku baisimi dialogue baisimi thansa hinma bai ingya जों practically khai phunum nangnai जों आशा खालायो आं personally joto leaders rokno निजी साकसाकनि पुसनो tor जायगायावै निजिनि position no tor जायगायावै जों थानसानि मारियो हिमना नांनाय এই जों दिनै IPFT जेबाबे 28टा सिटनि बिसिं एकटा सिट पानो जों पास खालायमानलिया आबुनि कारण आमन अंखना जे जों थानसानि मारियो याप्रि सेउइ आ सेमानिनो जों तेइसे फिरगुइ तुमानि आबुनि बागैनो IPFT नि दिनै अमहाय बरादुबि अंखना हिनि वानसुगो के फाइदि जों कयनाय जे दाबुबो जरा तंखो जों बोसोगांनि थानसानि लामाव हिमथानि जत लुकुरकनो जत लिडार्स रकनो बोसोगांगो आगुइ फाइनि हिनि आं वानसुगो ते जेकुनो जागाव वन मैन वन पोस्ट जैसे कैपेन नांगो कारण खरकसा बरकनो 2-3टा पोस्ट तुयै सामुंख्लाय दंहांकै सामुंख्लायथानि केबिं मुं फायो हायनि बागैनो जों वन मैन वन पोस्ट नानि नांगो ते त्रिपुरा हास्तेव त्रिपुरा सारावनो मोथां लांनानि कायसानो लामा आबो त्रिपुरा लेन अब बेबाग लुकुरं साइमानो कै त्रिपुरा लेन थुं ग्रेटर त्रिपुरा लेन थुं आबो एकैनो कक जों बोसोगांनि ग्रेटर मादेमान ग्रेटर त्रिपुरा लेन मादेमान ते त्रिपुरा लेन सयलेन ग्रेटर त्रिपुरा लेन मादेमान ते त्रिपुरा लेन ग्रेटर त्रिपुरा लेन आबो एकैनो कक आबो जानजानि राजनैतिक बदल कायसाते कायसा न सिलजावै सालाय कांके गोबां ककनो फायनाय हिया दिनि कायसा लामाव हायकेबे थानसानि लामाव हिमै जों जुदि सामुं खायलायमान कांके जों अबশ্যই चिन्ति प्रलेनो जों गारि मानन आमसगले आं बिसास खायो हिया आलादा आलादा लामा हिमलायै इलेक्शन पुरु जितिलायै इलेक्शन खालायलायै जानजान नेतानो चुज खायै मन्त्रि चारिनानि हायकेबे MLA चारिनानि MDC चारिनानि अमसिमि नाहार मुं दंखाकेले सिनिति प्रसारो थिनांगोबो जों जे ताबुक दुखु मानै दंमा हाय थिनांगोबो जों आमते हायकेनो तेबो दुखु माननाय हायनि बागै जों दिनै IPFT नि जे अबस्था उनखा आमते थिनांगो ता उनथुं आबनो जों मावान सुगनाय हायनि बागै जों बेबागनो जतो लिडार्स न थानसा अंगै सामुं खायथाय IPFT नि बुखा गामसा तिनी जतनि खावनो दंगो लुकुरकनि बागै सामुं खायनानि जों तिनी नुगै दंगो जिनि ताकु EM ताबु खरगनुइ राजेश त्रिपुरा बाय जिनि ताकु सुहेल borok dijini escort पर्यन्त याकारै आ escort नि जे रां रक थाइमानि आ रां बाय गामि आमसायो तुइमानैया लामा हामि आमरक जिनि बरक सुबाजाब थुंहिनि बरक जे escort याकार मारनो जों बरकनो ग्रेन्ड सेल्यूट मा खालायो लिडार्स संकै जों आमा हायनंना नांनाय सुहेल बिनि पुइला MDC नि जे बातामान मानि आबनो बिनि आमसायनि लुकुरकनो bo kuri borokno chubasu khalayo a rangbai ke leaders ke amti he leaders sung ma khainai buino leaders maneno buino bahaikai ang subaiman buino subanani jaga bo jaga amo herutuk tongnai rokno sini asol leaders ni wansugna nangnai ke amono जों थानसानि मारियो जतनो फायदा नांनाय नांखांके जेसेबानो रेजिस्टार्ड रिकगनाइज्ड राजनैतिक बदल हिनिपान तंगै तंथुं हायफानो जों थानसानि मारियो एकेबा थानसांगि सामुं खालायनाय यांखाय जों दाबुक
IPFT ni गोबां नेतारकनो बुइ गोबां कक सावि दङ जे ताबुक गणमुक्ति परिषदनि नेतारक हायङै थांगा कक सारा गया तिप्रालिनि कक विधानसभा सारा गया कक रक गोबां चिनि तिप्रानि तिप्रासारक सावि दङ के आकक तो जत कुबैया कारण जों तिप्रालिनि कक विधानसभा सावि दङ हायफान नरक सायमाना विधानसभा 60 जनानि MLA नि बिसिं मात्र 8 जना MLA से तिप्रालेन हामजागनाय के जों कयनाय जाबुक जे MDC इंजाक सिन 18 जना थानसानि मारियो हिमै बुबाग्रानि लामाव हिमै जे MDC 18 जना बरक पुइला सेसना ग्रेटर तिप्रालेन्डनि जे बिल न पास खायै बरक रहनाय बरमो जों हामबाय मायाफारनाय वेलकाम माख्लायनाय जे बरनो सापर्ट माख्लायनाय कारण ओ तिप्रालेन्डनि जे लामा बायथाक आन्दोलन उमबायनो चिन तिप्रासा थांजागनाय निचिं वानसुगै दंखांखाय जों केबो राजनीतिक न तर जायगायावै द कुबुइ द फानि कुबुइ सामुङो से जों कुबुइ सामुङो जों यापरि मा सेलायनाय जों जरानि समयावनो जरावनो जों जेकुनु जरा गाहाम जों यापरि मा सेलायनाय सामुं गाहामनि बागै अबनो कयमुं दंनाय जे जों दाबु पार्टी न तर जायगायावै बोसोगांनै सामुंगो जों माफायनाय बे गोबां लुकुरक आनो दाबु टेक्स खाय दङ सेमसन देब बर्मा तिप्राजुग रक वानसा बाय काइजाक नायरक ST सर्टिफिकेट न स्टप खायनायनि बिजन दा सेमसन नों जे सामानि प्रोविजन करिफानो जों आमो चिनि खाव वानसुक मानि जों खाव मुचुक मानि आककनो जों साखा दिनै एडिसिओ जे MDC थांनाय बरकबो आबनो साजाक आंनि जिबो 2019 पुइला एसेम्बलिफोरनो आकक रकनो तिसामानि गे एडिसिओ जे 100% रुस्टार रक दंबाय मानि आबरकनो बेबाकनो जों नरना नांनाय कारण एडिसिओ चिनि तिप्रासा दाबो 85% नि एबा बरक दंगै दङ गे जों केप्लें दे बर्मा बुबाग्रा दा नरक बाय थानसा उंगुइ और IPFT दा बुबाग्रा बाय थानसा नांसि किसा साय अब केप्लें दे बर्मा अमहाया बुबाग्रा दा थानसा माने जतन थानसा अ जगा नों बुबाग्रानि दर दे थानसांनाय IPFT ओ दे थानसांनाय आबो जों साक साक तरजागलाय दंखायंब्ला जों बबैबो खाबाय हामजाक मानि दंखांखाय तिप्रासारनो न फियगनानै मुसुङो हनखाय जों जतन जों ईश्वरनि बेसेगां जों नुवायै जों सावमाखायनाय बख्रक नुवायै सावमाखायनाय बेसेगांनि जराव जों आबो नायलायनाय दैचिनि लिडार्स कुसुक साकानि लिडार्स रकनबो जों कयनाय आं पार्सनेलबो कयनाय जे थानसानि मारिबो हिमनानि बागै गै ताबुक साइमान नरक जतन कोरोना भाइरास एके COVID-19 नि बागै बेलायखायनो सेकेन्ड देव फाइ दङ जतन नग गाहाम फोरोंखाय दंबायदि ते नगनि हुटिलाय दंदि दाबुक नाइट कारफिउ चलिबाय दङ के जेप्लिन जेकी दे बर्मा सर नोंखे गुसु ग्रेटर तिप्रालेन्ड न चाजाकनि ओपिनियन किसा सादि आं ग्रेटर तिप्रालेन्ड जतन चाजागो तिप्रासा मथांजागनाय तिप्रा थिनांगो तिप्रासा मथांजागनाय सामुं के आं जेसानपन सापर्ट लायो ते चाजागो रेस्पेक्टेड तुकुर डन कलय सर प्लीज ट्राई टू अंडरस्टैंड सिनिमुं सामुं गाहाम बेलायनो चिनि ताबुक COVID-19 चलै दंफ्रु केबो मास्क थुइयावै नगनि रक केबो ता नखलायदि गोबांमा गेदारिं कतर प्रग्राम रक थांयै दं खांखाय जावो कारण बरक थैयै दङ हायनि बागैसे नरगतन न कयनानि मुसुंगो बाक्सा गोबांमा हस्पिटाल रक एडमिशन नंजाक जै मानसाक जत लोक रक न जै मानसाक जों सुबाना नांलायनाय जों मन्त्री इंखा MLA इंखा MDC इंखा हिमा बाय
एकेबे इएम बुंबाय हिमा बायसिनि जोंनावबो आसुगुइ दंखांखै सालायगुलाक जेबाबे सामुं दाबु केताल केताल सिनि सिख्लारक जारा केताल केताल इएम सिएम नायरक बरकबो सामुं खाय दङ जों बरकनोबो एप्रिसिएट खालायनानै नांगौ जे गुबै सामुं खालाय दं थानि जे सानफानो जतनो गुबै खाबाय जों बरकनो बर'नि बागै इसोरनो जों प्रेयार माखायनाय बुंनि उमर लगै तनानि बागै कारन बरक दंखांखायनो सामुं गुबै खायखांखायनो जों 50 दफारक जों थांजागनाय सालसा आबो निनि आनि याक फलगै सामुं खालायमाबायनो अ सामुं रक खालायजागनाय बे फायथागो आबनो कयनाय जत लुकुरकनो गाहाम फोरों दंबायदि जतनो सेफ खाय दंबायदि निजिनि नकनि जत बरकनो सेफ खाय दंनान बागै मास्क थुबनानै हेन्ड सेनिटाइजार बाय ते याग्रक सुनानै अमहायखैनो जों अ बेमारनि हयते जों मा काटिलायनाय इके आनि लाइफ नाय दंनाय जत लुकुरकनो आनि खाकसांमा ते हामबाय ते याफारै आं आनि लाइफ खायमानि मोथाक सिनाय जों वैसे वैसे अमहायखै लाइफ रको फाय कक सालायबो केबो हायनो नांमुंया जरा बायरियावै जों नांगौमा जागावसे सामुखै नांगौ साजेस्ट दे बर्मा सैकिया थुर हिनै साजेस्ट दे बर्मा नबा आं कयनाय जों सामुं गाहाम खालायनायनि नांनाय बेसेबां याप्रिसिना नांनाय थुर हिनै नोंहानो बरम रिखा आबो दिनि बेपार नों हयतो आनो पार्सोनाली नोंहानो जाजाग एफा नङै मानो आबो नोंहानो जाजाग यांखायतो आं हिनि दाम खालायनायबा कुन खालायनायखै तबो कयनाय निन आनो याफानो नों बुइनो ते गुबुन बर'नो जलै दंबो नों अमहायखि ससियेल मिडिया रबो अमहायखि कक साखांखै बुइनि दफानि बरक रक मोनैयो आबो मोनै जागनायनि ओमफ्राय आसुं सिथुं जतननो आं हामबाय याफारो ते हिनांगो जों ते इसे कक साफिनाय जेरि देबो जतन हामबाय गुड नाइट